हाफ्लंनि बियो हाजोआ एसे समायना रमायना नायनानै मोजां नुदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, ओमफ्राय कमेन्ट खालाम आरो बेल आइकनखौ दाबायनानै गावसिलाजोबनानै हो। अके, नायलांदो होमबा गाइस। हाफ्लंनि हाजो बियो गासिबो समायना रमायना बरिया बरियानो जोमैजों साग्लोबनाय अरुणाचल बायदिखा हाफ्लंनि बियो। नायबानो जाबाय गासिबो। समायना नुखायो अरुणाचलनि बायदि। अरुणाचलनि बायदिखा। बरिया जोमैयानो गोजौआव। वाव, हाफ्लं बारनानै मोनो बेखौ हाफ्लं। नै लामाया बिराद गाहायाव।